लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आंनि लास्ट डे एग्जाम लोगोफोर बिराद मोजां मोनदों आङो दिनैसो एग्जामा जोबसिगोन एसां गोबाव मास मोनसे लाखाबाय थायो नै आं दायो एग्जाम होनो थांगासिनो मुथु आरो आं ओमफ्राय दिनैनियाथ' साबजेक्टआ जाबादि गोराखा ग्रामार गोजा आरोना बानायनाबो लिरथाव जाया ग्रामारखौ बोरै बानायना लिरनो न' लोगोफोर जिखिजाया खस्थ' खालामथारनांगौ आरोना ओमफ्राय माबायदि जागोनथाय एग्जामा आं जिखिजाया होनो थांगासिनो आरोना ओमफ्राय दा एग्जामा माबायदि जागोन आं बेखौ दा लास्टआव खोन्थागोन एग्जाम होखांनायनि उनावहाय खोन्थागोन ओमफ्राय दिनै एग्जाम जोबनायनि आङो माबा मोननैसो बुस्थु बायबोनो सानदों मा बायगोन बेखौबो नायदो लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ जागायलांसै मबाइला जा मावखादो नै आंना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आयौ आर्मि गारि फैसोदो जमा आर्मि गारिखौ र' आर्मि गैलानो थांगबायनो गोदो गोदायनि समावबा गोदो गोदायथ' नंद्राया माने जों माहाय उन्दैयाव आरोना आर्मिफोर नुदोंबाथाय ओइलाय आर्मि होननानै बुङोमोन ना दाबाथाय मा बुङो जेबो बुङानो दाबाथाय ओमफ्राय एग्जामाथ' जोबसिगोन एग्जाम जोबबाथाय हाबा जाथिंबाय थानोसै हाबानि कार्डआ बेसेबांबा जाब जाना दंखायो आरोना थिगसे हाबा जाथिंखानोसै दिनैनिफ्राय आङो न'आवनो हाबा जाथिंखानोसै हाबा होननायखाय आङो मोनसे खोथा गोसोखांदों माने हाबायानो जा पिकनिकआनो जा जेखि जाया पार्टियानो जा इदिनो आथिमंगल जेखि जाया बिदियावनो जा आरोना मोननैसो गोदान मेथाइ आरोना बे मेथाइफोरखौ अयथासार दामो आङो बिराद मा होनगोन बाराद्राय मेथाइफोरखौ हाजार मोजांब्लाबो बाराद्राय दामबाय थानाय खोनाबाथाय खोनासंबासोयो आरोना ओमफ्राय आङो बालायलायनाय मोनबाय आरोना मोननैसो दोंथामसो आरोना बे मेथाइखौ जि दामखायो जोंनिथि खोनासंनो बालायलायबाय आरोना बिदिनो जाखायो लोगोफोर बाराद्राय माने मोजांब्लाबो बेखौ बाराद्राय खोनाबाय थाबाथाय बोरैबा आंगायल'ल' मोनो गेस्टिक जानाय बायदि मोनो मुथुनो मोनो न' आं माबाखौबो बै आंनि उदां अख्रां एलबामखौबो फार्स्टआव उदां अख्रां गितखौ बिराद मोजां मोननानै बिराद दामबाय थायोमोन ओमफ्राय बिदिनो उनाव बोरैबा आंगायल'ल' मोनलायलांबाय आरोना ओमफ्राय दा दामबाय थानाय गितफोरखौबो बोरैबा आंगायल'ल' गेस्टिक जानाय बायदि मोनलायलायबाय आङो लोगोफोर बाराद्राय खोनासंनो हाया आरोना आङो बिदि हाजार मोजांब्लाबो दामखावबाय थाबाथाय खोनासंबायो जेरै अमा बेदरा बिराद जानो गोथावब्लाबो मोनजाबाय थाब्ला जानो बायो बेबायदि आरो ओमफ्राय जोङो अरां मोनसिगोन लोगोफोर आङो अरां टाउनखौ एसे साफायनानै देखायलायनोसै आङो हप्तासे जाबाय अरां टाउनाव फैया हप्तासेनि उनावबा मा जानानै दङ न' लोगोफोर सानसेयावनो सोलायो बहुद जि गोजांदोलै न' लोगोफोर आङो दाखालि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ना माबानि थार्ड डे एग्जाम ओमफ्राय मागो दमासि बिदिनि भिडिअ मोनसे होदोंमोन ना ओमफ्राय गोबाङानो सोंहरदोंमोन आब' नोंना भिडिअआ मानो बेबायदि जाखो मानो इसेबां मावखो मानो थाबथा जाखो बिदिनो सोंहरदों आंबो मिन्थिया लोगोफोर मानो बेबायदि जाखोथाय र' आं अरां टाउन मोनफैबाय अरां टाउनखौ साफायग्रोनि लोगोफोर अरां टाउन मोनफैबाय जोङो हप्तासेनि उनावहाय अरां टाउना सोलायबायदां सानदोंमोन सोलायला सोरबा ओमफ्राय सोलायाखै लोगोफोर बेनो बे दङ सप्तासेनि उनावहायबो अरां टाउना मा बेयाव कलम थांनांलायथार ओमफ्राय नै लोगोफोर आं बेयावहाय कलम मोनसे लांफानो नायदों जोङो जेखि जाया बिजाबफोर बायबा कलमफोर बहिफोर बायबा इयावनो बायबाय थायोमोन आरोना आगोलावहाय ओमफ्राय नै दिनैबो बेयावनो बायनोसै बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै मुथुवा लायनो थांदों मालाय लायथोसै मुथुवा ओमफ्राय लोगोफोर आङो दाखालिनि भिडिअ मावनायखौ बुंदोंमोन ना ओमफ्राय बे भिडिअआ ना मानो थाखाय बेबायदि मावखो आंबो मिन्थिया आरोना ओमफ्राय आपल'ड होखांनासो नायबाय एक्सपर्ट खालामखांनाबो आं नायासैना भिडिअखौ एक्सपर्ट खालामखांनायनि उनावनो भिडिअआ बोरैबा फ्रि मावग्लुंजोबखानायमोन आरोना ओमफ्राय आङो नायालासिनो आपल'ड होग्रोबाय ओमफ्राय आपल'ड होखांनायनि
आपल'ड होखांनानै उनावसो नुबाय भिडिअ'आ फेफ्रे मावलाजोबनाय बे माबायाव जादों जानांगौ आरोना माबायाव एडिट खालामनायाव जादों जानांगौ ओमफ्राय दानस्राबाय आरोना भिडिअ'खौ नायनोबो सुखुवा मानोबो सुखुयैखाय दानस्राबाय मुथुनि मोखाङा मासे गिदिर मुथुनि मोखाङा आंनि मोखांजों मोनसे खावसे जागोन मुथु आंनि मोखां कलेज मोनफैबाय लोगोफोर आङो कलेजखौ ओरैनो एसे देखायना होलायनोसै दिनै लास्ट एग्जामनि नै जोंना अडिट'रियामा आगोलाव बेयाव जोङो मोसानाय सोलोंसैमोन हाय गला गोदो दिनैनिफ्राय नुनाय नुला गलाफोरखौ मोनफैफ्रामजोब्बाय मानसिफोरा दिनै नै कलेज मोनफैबाय लोगोफोर दिनै लास्ट एग्जाम आयै मा लिरगोन आङो आयै मा लिरगोन लिरनोसै आरोना माखौ हायो बेखौनो लिरलाबायनोसै एसेबांथ' हागोन बायदि मोनाखै दिनै गोरामोन नै लोगोफोर दिनै एग्जाम जोबनायनि बिराद गाबनो ओंखारदों आङो थांसै नै एग्जामा जोब्बाय नालाय ओमफ्राय थुदो माबा माबि अननाय रानि नोंनि हाबायाव मोसागोन आङो नै लोगोफोर आंनि लोगो अननाय रानि बिथाङा हाबा जासिगोन होरहाय दे माहाय नुजा आं थाखानोलाय स्माइल आं दै गांसोबायलै दै गांसोबाय खुलिदोंना खुलियाखै बबे मोनथाय आन्दायलायलांबायसो आं इमान गोबाव जाबायना सोरजों gimana? Itu hari itu atur karena mau dia nih. Atur dia nih? Atur karena dia nih itu networknya jauh. Sorry. Lamba? Oh. Tahu? Jangan sudah, nanti jangan. Hai लोगोफोर आंना एग्जामा जोब्बाय लोगोफोर दिनैनिफ्राय एग्जाम गैला बिराद मोजां मोनबाय आङो ओमफ्राय आंना एग्जामा माबायदि जाखो एसे खिथाना होनोसै दिनैनि एग्जामाथ' एसे गोरायानो आरोना ग्रामार गोजा नालाय ओमफ्राय लिरनायालाय लिरदों अब्लाबो माने आं सिगां जेरैबायदि लिरदोंमोन बेबायदि लिरद्रायाखै आरोना माने कुइसननि एन्सारफोरखौ आङो लिरजोबनो हायासै माने मोनसे लिरनो हायासै आरोना एग्जामा माबायदि जागोन मिथिला रिजाल्ट मोनब्लासो मिथिसिगोन लोगोफोर आंनि एग्जामखौ ओमफ्राय एग्जाम जोबनायनि बिराद मोजां मोनदों आङो दिनै लास्ट एग्जामनि ओमफ्राय सासे लोगोआ हाबानिबो कार्ड हरफाखाबाय आरोना हाबा जाहैथांनानै ओमफ्राय दानाथ' एग्जामा जोब्बायना हाबा जाथिंबाय थानोसै ओमफ्राय आंना दिनै अयथासार खाम उखैबाय जि लरग'बो मोनलायलायबाय ओमफ्राय खाम उखैबा खर'बो सायो नङा लोगोफोर आं खर'बो सानाय मोनलायलायबाय ओमफ्राय बिराद गगाबो मोनखादोंना आङो ओमफ्राय बोरैबा भिडिअ बानायनो गोसो जाया जादों आरोना ओमफ्राय खाम उखैनायखायनो आं बेखौ जादों बेखौ जाबालाय माहा उखैगानो न' मुथु ओमफ्राय जाबावनोबा जाबावनो ओमफ्राय रिजाल्टआसो माला मोनगोनथाय लोगोफोर देनां रिजाल्ट मोनबा खिथानोसै माबोरै जाखो माखो खिथानोसै आरोना न' लोगोफोर फेलबाबो फेल होनना खिथानोसै पासबाबो पास होननानै खिथानोसै ओमफ्राय जोङो दायो रौतायावहाय हाबलांगोन रौतायाव आङो ब्लाउस सुहोनो होननानै मिटार जि बायनानै लाबाय ओमफ्राय आरो सेन्देल गोजौ बायमायदां लोगोफोर नै लोगोफोर बे बिल्डिंआवहाय आङो गस्ला सुहोनो नागिरदों गस्ला ब्लाउस हरलै हरखिनियाव आथिं रेवसैलै आं बिदियाव गाखोबाथाय आयु नै ससे गाखोनायावनो जि आथिं रेवखाबाय आं बिदि ताला न' नाङालै मिथियो आं बेयाव दिनैसो फैफेरदो सिङाव मासि मोजां दिल्ली बायदि मोनबाय दे आं मुथु दिल्ली बायदि मोनबाय आं जायगाखौ बेयाव
Ba. Ini dia udah dong mendang lino, masang-masang ah. Nih, biar suan siang logokan.